उसखौलाय माबाफोर बुंदों नामा? मिनिनोसो ओंखारबाय दे एक्सन दे होनदो एसे आया बिदि जेबो नङा एफा मोजां जादोंमोन एक्सन सानफ्रामबो बिदि जौ फेयै फेयै फैनानै गावनि फिसाखौ माबोरै सानखो नोंलाय सानफ्रामबो ए सुनो खावा थावा एक्सन मोनलोंबानो जाबाय लाजिनाय ओंखारनो मोनाखै दिनै हाबा जानानै गाव न'खर फारसे साननो रोङै जानाय मोनखायाखै नों बादि न'खराव नों बायदि न'खराव एक्सन बिफा नों बेबायदि जौ लोङै जायै एक्सन मारै मोनलाय नै कौन है ये लोग एक्सन एक्सन आं रावनि आंनि जौ लोंना गजब बेइज्जती है एक्सन आयु फिनिशल जागोथारलालै आंनि जौ लोंना फैनाय फैयै रेडी जाबावाखै बाल दासो निकल लौड़े पहली फुर्सत में निकल औ फार्स्टनिखौ खोन्थाफिन मरना तेरे को डर नहीं लगता एक्सन माला मा राहा लामा फोरोंनो दादा नोङो बे आं बेखौ बुंखांबाबो एसे सेकेन्ड स्टेपआव खोन्थाहर दे अरे कहना क्या चाहते हो एक्सन माबायदि राहा लामा होनो जायाखै मा राहाफोर बहुत तेज हो रहा है एक्सन मिनिनोसो ओंखारदोंलै साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो एक्सन मिनिदों मानो मिनिखुमाबाय थादों हम मालूम है तेरे बाप को मत सिखा चल रेडी एक्सन कंट्रोल कंट्रोल एक्सन नों गावनो बेफोरबायदि लोङै जायै दिन बारहोहरबाय थायोब्ला एक्सन नों गावनो बेफोरबायदि लोङै जायै दिन बारहोहरबाय थायोब्ला न'खरखौ माबोरै फोसाबलांलायखो जायाखै बुंनाय कंट्रोल जौआ मानसिनि नंखाय औ नंगौमोन ना बिदिनो एक्सन जौआ मानसिनि नंखाय गोहो होयो बिफा एक्सन दामिनि होनबाय बहुत तेज हो रहा है एक्सन बेखायनो नों एसे बुजिनो नाजा तुमसे ना हो पाएगा एक्सन बेखायनो नों बुजिनो नाजा बेखायनो नों एसे बुजिनो नाजा एक्शन हिंजाव जानानै नों दिनै बुरा लगता है भाई आप लोग भी जानते हो एक्शन हिंजाव जानानै नों दिनै है जि नङा एक्शन हिंजाव जानानै नों दिनै फिसायखौ माबोरै गियाननि खोथा गोहोनि खोथा बुजायनो हाखो नोङो बे न'आव नों आं देरसिन नों आं देरसिन एक्शन अरे कहना क्या चाहते हो एक्शन साले को बम से उड़ा दूंगा ये एक्शन एक्शन मोनसे खोथा फिसा बिहामजोआ आंनि बादि जाया मारै एक्शन मोनसे खोथा फिसा अबे जल्दी बोल कल सुबह पनवेल निकलना है एक्शन मोनसे खोथा फिसा मानो मिनिफानानै गोरा जालांदों सासे बुरा लगता है भाई आप लोग भी जानते हो एक्शन नाथाय जौहा एसेबां गोहो गैया नोंहा माखौ मिनिबाय थाखौरा हरामी हो बेटा मिनिब्रा र' दादा गामिनिलाय हादे दा नोंखौ नुखायाखै नालाय नायबाव दा आरो दिनजा एक्शन फैथार दे फैगोरथार होनदो दे कौन है ये लोग कहाँ से आते हैं एक्शन ओ भाई